दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै आसामनि गासैबो जिल्लायावनो बे लामा हान्जा सुरनाय बे मोनसे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिखिनि खौसेथि गोहो आरो बड'फानि जिखिनि मोन्थोर लिभ एन्ड लेट लिभ बे मोन्थोरखौ लानानै जों दिनैहाय बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिया सोरबा बबेबा मोनसे सरकारनि हेंथायै बा सोरबा आफादनि हेंथायै बे मोनसे खुद्रिनाय एबा आन्दोलन नङा, बे जोंनि मोनसे दिन्थिफुंनाय। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो जों मोनसे स्ट्रेंथ मोनसे गोहोगोरा मोनसे अर्गानाइजेसन हिसाबै जोङो दङ आरो जोंनि इयुननि थाखाय जों बर' हारिनि थाखाय जिखिनि मावनांगौ बे मावनांगौ हाबानि बिथिङावदि जों जेब्लाबो सांग्रां सिनसियार जानानै दङ बेखौबो जों दिनै बेनि गेजेरजों दिन्थिनो नाजानाय जादों। लोगोसे जोंनि जिखिनि मोन्थोर दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बर' हारिनि मोनफ्रोमबो गौथुम साफ्रोमबो मानसि बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय जायखिजाया जोंनि बर' माहारिखौ जों दिनै खौसे थाजानायखौ जों दिनै माने हास्थायदों आरो बे हास्थायनायजोंनो जों दिनै बेनिखायनो मोनसे मोन्थोर बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट बे मोनसे मोन्थोरखौ लानानै जों दिनै खामानि मावदों। बेनिखायनो जों बिनि गेजेरजों दिनै खावलायगोन जे जोंनि गेजेराव प्रिन्सिपल आइडिय'लजि बा गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै जुदि गावस्रानाय दङब्लाबो जों दिनै खिन्थु नै जोंनि बर'नि अलखद समाव बर'नि गोनांथि समाव जोङो साफ्रोमबो बर' दैदेनगिरि बा गौथुमफोरखौनो जों खौसे जाना खामानि मावनांगौ बे बिथिंखौ जों लुबैदों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो खावलायबोबाय थादों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजोंबो जोङो बे मोनसे खावलायनायखौ जोङो गोख्रोंसिन खालामदों जे बयबो खौसे जानांगौ आरो बर'आ जाहाथे गोख्रोङै थांना थानो हायो, हारि हिसाबै गेरेमसा हारि हिसाबै जों दाफुंनायाव जाहाथे बयबो खौसे जानो हायो बे मोन्थोरखौ लानानै जों बेनिखायनो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों बयखौबो खावलायदों। जिखिनि मोन्थोर लिभ एन्ड लेट लिभ जाय मोन्थोरखौ लानानै बड'फाया दिनै बर'फोरखौ नैबे पजिसनसिम सोमावसारनायनि गेजेरजों लाबोबाय, दिनै बे मोन्थोरखौनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिगाङाव लानानै आवगायलांदों आरो बेजोंनो खामानि मावबाय थादों। मानो होनबा बिथांनि जि लिभ एन्ड लेट लिभ बे मोन्थोरा दिनै बर'फोरखौ थांना थानायनि मोनसे मिजिंखौ लाबोना होफैदों। जों नाथाय बर' हारि हिसाबै दिनैसिमबो आबुङै थांना थानायनि गासैबो सुजुग सुबिदाखौ मोनाखै। बेनिखायनो जों दाबो खावलायदों जे जोंखौबो थांना थानो हो आरो नोंथांमोनाबो थांनानै था। जोंहाबो दिनैहाय आबुङै थांना थानो थाखाय बर' हारि हिसाबै गेरेमसा हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोंहाबो मोन्थाय दं आरो बे मोन्थायखौ जोंनो होनांगौ आरो दिनै बे मोन्थायफोरखौ जों दासिमबो बिख'नांगौ जायो, आन्दलन खालामनो गोनां जायो। दा मोनफ्रोमबो बिथिङाव जों जुदि जौगासारनाय लामाखौ मोनाब्ला जोंबो आबुं बर' हारि हिसाबै थांना थानो हानाय नङा। बेनिखायनो बड'फानि जिखिनि मोन्थोर लिभ एन्ड लेट लिभ बे मोन्थोरखौ जों दासिमबो सिगाङाव लाना आवगायलांदों आरो बे मोन्थोरानो गुबुन हारिफोरखौबो हयथ' साननो गोनां खालामदों जे बिथांमोना थांना थादोंबा जोंखौबो थांना थानो होनांगौ आरो बेजोंनो जों दिनै खामानि मावदों। बेनिखायनो दिनैनि बे जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया बे मोनथाम मोनब्रैसो जिखिनि मोन्थोर लानाय जों मावदों बे बर' हारिनि गोख्रोंथि, बर' हारिनि इयुन आरो बर' हारिनि बहाय जिखिनि मावनांगौ खामानि आरो बर' हारिखौ इयुनाव जों गेरेमसा हारि दानायनि थाखाय जिखिनि मोनसे मिजिं बे गासैबो बहाय नांफानानै दङ। बेनिखायनो दिनै बे हाबाफारिया बेखौनो फोरमायनानै बे दिन्थिफुंनायखौ लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनांगौनि थाखाय बबेबा मोनसे सम बायदिसिना थिखानाय सम थाया। जेब्लानो गोनांथि जायो अब्लानो दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारिफोरखौ लायो आरो बेबायदिनो दिनैहाय बे नर्मेल समावबो मानो बेखौ लादों होननायनि खोथाया बेवहाय जेबो गोनो गोथो साननांगौ गैया। नर्मेल समावबो जों सांग्रां जाना थानांगौ जायो। नर्मेल समाव मोन्दों होननानै जों जुदि उन्दुस्रिना थायोब्ला जोंनि बे उन्दुस्रिना थानाय समावनो जों जुदि लोरबां जालाङोबा जोङो बेयो इयुनाव जों जेबो खामानि मावनो हानाय नङा। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सांग्राङै थायो, जेब्लाबो सांग्रांथि दं आरो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै थाङोखायनो दिनैनो नैबे समाव जोंनि मावथिफोरनि गेजेराव जोङो मोनसे स्ट्रेंथेनखौ लाबोनो थाखाय मावथिफोरनि गेजेराव मोनसे सांग्रांथिखौ लाबोनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों आरो रायजो राजाफोरनि गेजेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादादि जोंनि मोनसे गोख्रों माने आफाद, हारिखौ रैखाथि होग्रा, हारिखौ लामा दिन्थिग्रा, हारिनि थाखाय खामानि मावग्रा, बेवहाय जों दिनै रायजो राजाफोरखौबो इनभल्भ खालामनानै बिथांमोनाबो जोंनि मावनायजों लोब्बा लाफादों आरो बेखौ जों बिथांमोनखौ जों दिनैहाय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो बाहागो लानाय बिथांमोनखौ जों माने साबायखर बावदों आरो बियो दिनै बे नर्मेल समावल' मानो मावदों बेल' नङा। जों जेब्लानो सम जायो, जेब्लानो गोनांथि मोनो अब्लानो जों बे हाबाफारिखौ लानाय जायो।